नायदो लोगोफोर दसेखिनि आलु बाथोन सिफ्लेगौमानियावनो लाफा ओंख्रि नायनो थिननाया गिलु बालु नाव जावजालायनो दैसो होना होबाय नै खम जारला सेस दाना बेखौ रानहोबावनांगौबा लाफायानो मोनग्लिजोबसिगोन खुलुमबाय हेलौ एभ्रिवान दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाहरग्रोनाय थाबाय आं दा बाजाराव थांनो ओंखारदों अमा बेदरखौनो लाग्रोथारबाय आरोना जोङो ओरैबो जाया जा जा मोजां मोजांथार लावआ लकेसो बायनानै लांदो 40 थाखाल' न'आव दङ दा बे मैखुनखौ नुनानै आं थानो हाबावोना लायाब्ला दे আমাকে আরো 10 টাকা দে কাকা 10 টাকার আরো দে তাহলে উঠে অল্প দে বেশি কাকা এই অল্প বেশি দে ব্রা बाजार खालामखांनानै सफैफिनबाय लोगोफोर न'आव साल मैखुन मोननायखाय लाबोथारबायहां आं नुबाथाय थानो हाखाथारा बे मैखुन बुस्थुखौ आरो मैखुन बिबु गोलावखौ नुबावदोंमोन बेखौ लाखांनानै बोरै लाबावनो साननानै लायासां बिराद मोजां मोनो आङो मैखुन होनबाथाय अमा बेदर बिबु बिगासे लाबोबाय आं मोदोम एसेनो गार नोंहा माखौ नेबाय थालायखो एसे दै गुदुङाव होस्र'आबा जाथाराहाय एसे गोदौथोंसै मैखुन सायबाय आङो नै जि हा ख्रेब ख्रेब थायो साल बिलाइयाव बेरनाय नालाय हायाव बेरनायसो नालाय ओंखायनो जारलाथार बबेबा जायगायाव होनो आसु मैखुन ओमफ्राय बहाबा होनो साल मैखुन आरोना माने साल बिलाइ नङाबा जाथारा बिफां सेर सेर बेरो होननानै बुङो आरोना स्कुलनिफ्राय फैबाय ओमफ्राय दाना ओंख्रिखौ अमा बेदर नुफैबायना बिराद खुसि आरोना सफाया नुवाखै दाख्लैसो सुस्रांजोबदों फुजानि ओमफ्राय बिस्रा नायदो महारानिफोर बायदि उन्दुनानै थायो रागासो हाथारलाहां बोरो लासिं सिं बाजाराव लाफा मोननानै लाबोखाथारलायबाय आरोना आङो लाफा नुबाथाय थानो हाखाया बरिया ओंखारजेननाय थावाबाबो जानोसै आरो खारै एसे होनानै दुन्दिया गोरलै लाइखौथ' जाफैगासिनोखा थेवब्लाबो दिनैसो मोनसनदों आरोना बाजारावहाय ओंखायनो नुनाय लोगो लोगो लाबोखाथारबाय आङो बाबाखौ टिउसनाव दोननानै बाजार खालामखाबाय आरोना ओमफ्राय थाग थिग बाजाराव लाफा मोनसननानै लानानै फैबाय आरो आङो लाफाखौबो बिराद मोजां मोनो आङो जानो बाट दानि लाफाया थावा आरोना फुख्र'नानै फाननायसो नालाय थेवब्लाबो खनसेनो मोनाबिलियावसो लाहैबाय आं भिडिअखौ लोगोफोर सानसुआव गैया लानाय जायासै आरोना लाफा दोलो मैखुन एवनाय ओमफ्राय दुन्दिया बाथोन जानायखौ हाखागौ होनदो दाबायदिना फुख्ल'नानै फाननायसो नालाय नै खिन्थु टेस्ट जानाय नङा आरोना बियो फुख्ल'नानै माबानाया माने थावनो नागिरा आरोना थेवब्लाबो खारै एसे होनोसै स्रि मोननायनि
लाफा खारै बेखौ गायोमोन दा आब' हालेवबा जों खुबैफैगौमोन ना हालुग्रा मैगङा हालौग्राया हालौसिगोनदां गायनायालाय बिराद गायजोबखायोमोन मैगङा जाख'नोसो हाया दुन्दिया खावसे लाफा खावसे गायनांगौ दे ओमफ्राय लाइ गासिबो फालें थालें मा मैगं नांगौ मेसेंनि गासिबो गायजोबखायो थालें लाखिना अलकबि बोथोर गिबिनिसो गायनांगौमोन गायोमोन दाहाय लिंहरसिगोनदां र' नैबे कालि फुजायाव एखमबा अखा हायोना मिस्लायगोन खोमा सोर गोथाव मोनो लोगोफोर लाफाखौ आंनिथ' फेभरेटखा दै गोदौबाय लाफाखौ होसनसै दाना खनसेनो सहरसां लाफा दोलोआवहाय मैखुन नांलायामोन आरोना आलु बाथोन थाबानो जायोमोन थेवब्लाबो मैखुनाबो गाज्रि जागोन ना ओंखायनो संबाय आङो ओंखायनो लाफाया खमद्रायसिगोन आरो बेनो जाहैबाय मुथासे मोनबावबा जागौमोन मोनानानैसो संबाय आं मैखुनखौ माने दहाय सानाव अमाखौ संबाय ओमफ्राय मैखुनजों बेदरजों जाजाब्ला होननानै मैखुनानो बिराद प्रटिन थाखायो बेखायनो बेदरजों जाजाबासै आरोना आङो ओंखायनो मैखुनखौ मोनानानै संबाय मोनानि जानायाव संबाय आरो दुन्दिया ओमफ्राय नै बानलुजों सामब्राम गुफुरखौ एसे ओरैनो थफियाव हरना लाबाय ओमफ्राय बाथोन सिफ्लेनोसै आरोना मोनबाय मैखुनाबो दाना बेखौ सिफ्लेनोसै दुन्दिया लाफा दोलोबाथाय आलु बाथोन आरो न'आव बाबा एवनाय आरोना बिराद मिलायनाय मोनखायो आं औ आरो बिनि सायाव मैखुन दंदेरबावो माबा थाव गोथां लाबोलाय एसे ओइ लाफाया एरहरलाय एसे र' थाव गोथां होयो आं एसे नायदो लोगोफोर दसेखिनि आलु बाथोन सिफ्लेगौमानियावनो लाफा ओंख्रि नायनो थिननाया गिलु बालु नाव जावजालायनाय दैसो होना होबाय नै खम जाला सेस दाना बेखौ रानहोबावनांगौबा लाफायानो मोनग्लिजोबसिगोन खारै हरनानै खननैसो खोस्लिजों फिदिंबानो जाखाथारबायमोन धंस' खालामना होखाबाय उफाय गैला लोगोफोर नै बिदिनो जानांसिगोन एसे लाव लावैनो उफाय गैला जि मोजां एसे एसेल' जानोसै आमथा आमथा साननाया धंस' खालामना होबाय खोनादों लोगोफोर मा होनदों सौस' सावस' जाबावनांगौ जाहैदों लाफाया बुरजाबा अरजाया ओरैनो मुथानैल'खाथार बिदिनो जागोन उफाय गैला लोगोफोर नै बिदिनो लाव लाव सावसावैनो जानांसिगोन दिनै जाजेननाय एसे मोजां जानो सानदोंमोन आं धंस' खालामना होबाय सेस उफाय गैला बेखौनो जासाबनांसिगोन बेखौ रानहोनो हाबावहाय थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट